एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनायखौ बावहरबाय लोगोफोर नै जोंहा दिनैहाय फिसालाखौ 4 दिन मानि बिजि होनो लांगासिनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थायोबानो जाबाय दे लोगोफोर आङो नोंथांमोननो एसे देखायलांनोसै भिडिअनि गेजेरजों बिजि होनाय जायगाखौ मोनफैबाय नै बरपेटा रडनि मेडिकेलाव cinta bizi ini kena bayau ada halia golang se berybwbai berybwbai pada kebahagiaan bizi berybwbai bizi kena nengke bizi kena kelalane jor nengah apa gua menai berybwbai dah sih mungkin lo dah sih bizi baca lo bizi baca berybwbai sang-sang sulit itu ase mulai kedua. Kalau mata di kalau jatuh hati sang. Kau masuk dari mas? Sarimar. Kuat ada perhatian ni. Itu. Michika dikenal le. वो जो काट तो मानना के ना Hai. Ada. Ayo, bang. Sini lah, nak kena. Bizi dia tay mai li ba. Eman phone Korea silu hei dina switch off phone di silu. Ai sana. Nah. Baba. Di pala na? Tanda zon? Akan ni bagi dode. Ay na topik la ba? Deh. Ay topik la ba? Grizang. Nay sing sem. Shin sem na nay. Aja jaruk lekha ba. 25 gram bai ye singnya itu. Rai grizang. Deu khanang ke na? Yam ja bas deu nang go. Yo lam za khagun kha. Sukang bai. Bagaimana aja bridge ka bai bridge. Kita nay bitang abok sepeda nay jenga bibije undulang bai dan jat kesau ni bai. Kakak anak ibet, aduh, sore kadang langgar kena ibet melede hai. Bazaarbw Berybwbai road ni, ready kan man berybwbai. Stesen lain nak ke berapa? Seseban dah lepas lalu. Untuk lang nai lo jabe the nai untuk lang. Kalau kau mereka sebab apa stesen apa? Kalau kau lang lang. Jangan kisah kau. Kisah kau pun kuang nak main nak. Jangan.
गांनै बिशाल मार्केट जों दायो बिशाल मार्केटाव थांगासिनो लोगोफोर लोगोफोर जोंनि बरपेटा रडनि पार्कआनो नायनानै ला जों दिनै ब्रिज गोजौसो गाखोनो लुगैनानै गाखोफैबाय ओमफ्राय नै पार्कआ देनां देरबासो ड्रनजों लानाय बायदि जालायदों ना भिडिअ'आ दामि बिशाल मार्केट मोनफैबाय नै लोगोफोर दायो नोंनि खानायनि खर'नि कालारखौ साफा नुदोंहाय खर'आलाय ओरै टपियाव लांजोबैना सानस्लास्लानो बिशालाव थांनि लोगोफोर दायो बेयावनो सान गथ'फोरालाय बेनो बख'नानै पाग्लिया नोंसोरना होमिना ओइनो बार दङ नो बेखौ गानबाय बांखा खाथियावसो थादो आरो बेयाव नोङा गथ'फोरना गोजौआवसो जाबाय सुबुंस्रिनो नोङा गोरलैनोसोनो नोंखौ गोरलैनो एसेल' नङा बुजायानो बिनि लाना होथ' थिखांनो हायाखैयो नै लोगोफोर जोंहा गस्ला नायनो फैदो बिशालाव नै इदियावसो फेना माबायोलै फेना गिदिरद्राय ओइ नै नै दिनिया नांगौ नाया सोरनो गिदिरद्राय जागोन नायो बेसे नैयावसो हाबोन माखाया लानांगौ गंपेन नोंबो थिखि मोनामदो ओइ नै सोरबा अबेनिबा जोङो बिग फेन लोगो मोनदो जोङो नै लोगोफोर जोंनि साबसक्राइबार लोगो मोनदो नै लोगोफोरजों बिशाल मार्केटाव गोरलैनो सासे लानो दैयो नों गेदेरनो लाबाय नालाय जोंहा गोरलैनो लानोसै लोगोफोर जोंहा बिशालनिफ्राय डाइरेक्ट आलासि जानो फैलायबाय नाथफारायाव बाबु दिनैसो फार्स्ट लाबदो नाथफारायाव माबा हाबजानो गिदिर नामा एन्जर फाट्ट' नै जोंहा मोनफैबाय आलासिनाव गेलेगासिनो नै बिफाया मोनफैबाय गोमोमोनो अनसेयालाय? इखौलाय बबाव लांफानांलाय लांफाया इखो